मेन थांखिया बेनो थांनाय 16 जानुवारियाव जोंहा CWC सेटिं जादोंमोन। बेवहाय मोनसे डिसिसन लानाय जादों जोंहा जिहेतु थांनाय इलेक्सन BTC काउन्सिल इलेक्सनाव जों दिनैहाय मेजरिटि लानानै गभर्नमेन्ट बानायबाय। गभर्नमेन्ट बानायनायनि उनावहाय जाय बिथांमोनहा दायित्वआव थानाय जायफोर बिबानगिरि दंमोन बिथांमोनहा सोरबा PCDC चेयारमेन सोरबा TLCC चेयारमेन बा बिदिनो बिभिन्न डिपार्टमेन्टनि चेयारमेन जालांबाय। थिग बेफोरबायदि मानसिफोरखौ बा बिथांनि दायित्वखौ जोङो सोलाय सोल' खालामनानै बिथांखौ दोनथ'नानै जोङो गुबुन सासे सोनांगौ होननानै जोंनि सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय बे निर्देश फैदोंमोन आरो बे निर्देश बायदिनो जों दिनैहाय गयबारि ब्लकआबो जिहेतु 10 तारिख फेब्रुवारिनि सिगां बानायनांगौ होननानै जोङो दिनैहाय प्राइमारिफोरखौ गासिबो दाजोबखांनायनि उनाव सोलाय सोल' खालामनायनि उनाव जों दिनै ब्लकखौबो दिनै खालामनाय जाबाय आरो। बेवहाय सोरखौ सोलाय सोल' खालामनाय जायो? बेवहाय गुबैयै आंनो सिगां आफादगिरिमोन बिनि उनाव नेहाथारिखौ नैबे बिथां देरहासार बर'खौ गोदानै जेनेरेल सेक्रेटारि खालामनाय जादों। दा आं बेनिखायनो धन्यबाद होदों जोंनि गयबारि ब्लकनि दैदेनगिरि बा जोंनि डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरिफोरखौ आंखौ आरोबाव जोंनि BPF दलनि गभर्नमेन्टआव थानाय BPF दलनि सासे गयबारि ब्लकनि आफादगिरि सायख'नायाव आं बिथांमोनखौ धन्यबाद होदों। आंबो दिनैहाय आखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव बेखौनो प्रतिश्रुति होदों इयुनाव आङो आंनि दायित्वखौ लानानै मोजाङै मावलांगोन। राजखान्थिनि बिधान सभानि जि बिसायख'थिया फैगासिनो बे समाव तामुलपुर जि बियाबनिफ्राय सोर BPF हान्जानिफ्राय बेफोरबायदि बिजाथि नागिरदों आरो बेयाव नोंथाङा माबायदि परिकल्पना दं? जिहेथु जों राजनैतिक दल राजनैतिकआव बिजाथि होआ माने बे राजनैतिकआनो नङा। राजनैतिक खालामनाय माने बिजाथि होनानै बेयाव इलेक्सन गेलेनानै गभर्नमेन्ट दानायानो राजनैतिक दोलोनि मोनसे उद्देश्य। ओंखायनो जोंनावबो बेवहाय दासिमबो जोङो माबा मोनाखै स्पस्ट रावबो जाथ'वाखै टिकेट बिनानै माबा खालामनाया। दा बिदिनो हयथ' साननैसोनि उनावहाय टिकेट नागिरग्रा मानसिफ्रा हयथ' आवेदन खालामनो हागौ आरो। आंथ' बिदि नागिराखैब्लाबो हयथ' हाग्रामा महिलारि सारनाव मोनसे आखु दङ मालाबा नागिराब्लाबो ज्राव हरग्राबो बेनाव नेम दङ। ओंखायनो आं आसा खालामदों हरोब्ला आं गेलेगोन। बिथाङा जुदि आंनो टिकेट हरोबा आं गेलेगोन। बिनि थाखाय नोंथाङा रेडि जाना थागोन? आंथ' सानफ्रामबो रेडिखा दाबो रेडि ब्लकआवबो रेडि आरो जों मैया मोनसे कअर्डिनेसन कमिटि दादोंमोन। बेवहाय जोङो खुनु दिन बे गयबारि तामुलपुर बे 43 MLA समस्तिखौ जिहेतु ST बिनि थाखायनो बेवहाय खुनु जों रावजोंबो एलायन्स जायोब्लाबो बेखौ मालायनो हगारा होननानै जों मोनसे डिसिसन लानाय जादों आरो।